हनै रखरा आंनियाबो दिनै जेखायानो बायना होबायलै, मा जाबावगोन दाय। ए बोरैथ' बायनो मोनखो आयं? नै गुरनायावनो बायबाय आरोलै। नोङो बुंदोंमोन ना आयंनि जेखायासो साफा होननानै, नै दा बायबायना आंनिया। बोराय जाबायमोन खोना आयंनि जेखायाबो, बेनिखायनो खेबनै खेबथाम ना गुरनायावनो बायना होबाय। थै बारा बोराय जायाखैथ', बोसोरबाल'सो जाबाय। ए बोसोरबा मानि जाबाय, बोसोरबा मानि जाबायबालाय बायखागोन दे आयं, थंखा जाजोब्बायना। जेखायनि खाथिफोरा थंखा जाबानो बिदि खेबनै खेबथाम गुरनायावनो बायना होयो दे आयं। है बुरजा ना गुरनानै लांगोन सानथारदोंमोन आङो न'आव, दिनै फाफि जेखायाबो बायनासो होगारगारबायलै। दे जेबो नङा दे आयं, दा बायबाय माथो खालायबावनो। गुरला होनबा नों आयं, आंहा गुरनोसैलै। गुर जिरायना थानोसैलै आङो। आयु माथो मासेबो उथियाखै नायानो। जेखाय मोजांबासो उथिगोन लायो। बै बायलाला खुगा हालेले जेखायाव माबा ना हाबगोन नामा? खेबसे गुरबावनि र'। आयु आयु मा गुरना ना मायबा ना गिदिरथार उथिदों आंनिया जेखायाव। आयु आं आयं जेखाय जिलाखाय ना गेदेर उथिगोन होनना सानथाराखैमोन। आंनियाव उथिनो गारै बेबादि फाफिनायावसो उथिदों साला फाफिनाया। मा ना आयं बियो? आंलाय मा बाल मिथिगौ। आयं आङो नाफोरखौ बारा सिनायनो हायाना, बेनिखायनोसो सोंदोंमोन। मोनथियासो जागोन मायाबा, आंनो खोन्थिदो आरो न' नोङो, आङो फिसा फिसा ना गिदिर मोनदों इबायसि इबायसि। नै आयं बित्तानोबो नै बित्थुनोबो आं मोनथिमारा। नोंनि नाया बेसेबां गिदिर, नों ओजों फैनाय मानसिया। र' आयं নে ए मागुर नासो माथो। आयं जोंहानि मोस्रोमा आब'आ ना गिदिर मोनबा आङो मैथाजों संगोन होनना बुंदोंमोन। दा नाखौ नुबा खम रंजागोन ना आगैमोना, नाखौ लांनाय लोगो लोगो मैथाजों संखागोन खोमा। आयं नङाबा नोंबो जोंहानाव दायो ओंखाम जानो फैदे। र' नोंखौ बिबारि बेथि, नोङो आंनि सिगाङाव बाराद्राय लेबेल देखाबाय थादोंना। आयं फैगोन ना फैया दायो जोंहानियाव ओंखाम जानो? हा दायो फैगोन ना फैया जोंहानियाव ओंखाम जानो? थांगोन दे थांगोन, मानो थाङा जानो, मानो थाङा जानो। नोङो एसेबां अननानै लिंहरदों आंखौ, थाङाबा बोरै जानो। मोस्रोमनि ओंख्रि संनायखौ मोनजासिगोन होनबा आं दिनै। ओं आयं। हेनाय आयं नाखौ लाना नायनि बेसेबां गिलिर। नै आयं नै। ए माथो नाया गिलिरथार, सेरबासो दंखायो खोना। हेगारो बोरियाव दोननि, अबावबा थांगोन नाया। दे दोन आयं। आयंआ जि गोजानाव दोनखाबाय नाखौ। ओं रथ'नाय बिबारि आंखौ हासुनो ओंखारसोदों। आंखौ लेबेल देखायग्राया आंखौ मानो नारा साला आंखौ बाराद्राय लेबेल देखायदोंमोन ना, ना गिदिर मोनखाय। थै थै। बेबेनो साला आंखौ बाराद्राय लेबेल देखायनाया नारख्लाय हरजाबायना आंजों दैयाव। मोस्रोम मा जादों? मा गाज्रि सिमां नुदों नामा नोङो? आब' नोङो मोजाङै दङ? आं बेसेबा गिदोंमोन बेखौनो, आंलाय मोगथांसो सानदोंमोन, सिमांसो दे न'। औहाय सिमांसो नुदोंमोन दे, एसेबां गिनाङा। माथो एसेबां गाज्रि सिमां नुनायमोन नोङो मोस्रोम? आब' नोंखौ दाब्ले आयंआ मागुर ना मासेनि थाखाय नोंखौ दैयाव नारख्लायना होदोंमोन, ओमफ्राय नोङो बोहैलांदों, एसेबां गोथौ दैयाव नोंखौ नारना होदों, ओमफ्राय नोङो बोहैलांदों आब'। आंलाय नंमारगौ होननानै जि गिखादोंमोन आब'। हामानोथ' बेफोर सिमांफोरखौ नुलाबायदों नोङो दिनै? मोनथिया, ओरैबा माथो बेफोर सिमांखौ आं नुनायानो थाङा, खालि जानाय लोंनाय गिदिंनाय ना हमनाय बेफोरखौसो नुबाय थायो। दिनैबा मा जाहोननि थाखाय बेफोर सिमांफोरखौ नुलाबायदों? आं गिबायलै आब', मायबाफोरथ' जाया, मानो इसिबां गाज्रि सिमां नुदों आं आब'? जेबो नङा दे, नुखायो बिदिनो मालाबा मालाबा। सिमाङाव नुनायफोरखौनो सानबाय थानाङा आरो, सिमांनि बाथ्राफोरखौ फोथायजाया, बेखौनो लानानै नोङो गिबाय थानाङा। है थेवब्लाबो आब' बिदि सिमां नुफेराखैमोन ना, गियो आरोलै। है उन्दुदो, सिमांसो दे जेबो नङा। उन्दुनो। मोनखासोदों आंखौ। आंनि उन्दुनायखौसो भंग खालायना होबाय नोङो। औ मोस्रोम, नोङो बेखौनो गिबाय थानाङा, सिमांसो नुदों नोङो। दे उन्दु, सोरांनोबो जाथ'वाखै, दासो 2था जादों। औ, उन्दुनि र' र' नङाबा आं नोंनि थाखाय दै गिलाससे लायनि र'। गिबाय थाबाय आं मानोबा सिमांखौ नुखांनायनि उनाव बिखाखौसो दुब दुब मोनगासिनो। इसोर जेन रावबो जेबो जानाङा दे। नुफेरा नुफेरा बेफोर सिमांखौ मानो नुलाबायदों? ओरैनोबा आब'नि अनगा जोंफोरहा रावबो गैखाया। आब'आ जुदि माबाफोर जानांगौबा जोंफोरो बोरै थांना थागोन? जोंफोरो थांना थानो हानाय नङा, बेसेबा आलाय सिलाय जाखागोन जोंफोरो। भगबान, आरोबाव बिदि सिमां नुनांला दे। सिमांबाबो गिनाय मोनो आङो। नै दैया लोंना होदो, लाबो दैखौनो लोंना होनोसै आङो। Ami tuntulua hamba. Yuhu, yuhu. Ohe, ohe. दायो होमबा आङो मोना मोनायाव धुप ससेखौ लागायनांसिगोन आरो दाखालिनो बुंदोंमोन ना आङो, तुलुआ जुदि हामोबा आङो धुप थसे लागायगोन होननानै। थहासे नङा दे, थहासे नङा, माबा पेकेटसे नङा दै, थसेल'। आयु रखरा बाथौ लिरबाथ' आङो दुगैनांगोनलै। खम गोजांगोन ना बेलासिबा, गोजांनाय मोनसैलै आङो, बासोयो बालनि। दै दहाय फुङाव लगायबाबो जागौमोनलै धुपखौ, दा आरो बेलासे खम गोजांगोन इसोर। है आयाबा सानफ्रोमबो बेलासे बेलासे बोरै बाथौ लिरो एसेबां गोजांनायफोराव? बापरे बाप, बुरि मानसियानो हायो, आंनो हाबावासो। सिख्ला मानसियानो बुरि मानसिजों हाया रखरा। डेन्जार डेन्जारखा आगोलनि बुरै मानसिना। ओइ एसेबांबो बुरै जायाखै दे आया, थेवब्लाबो आंनिसाय बहुद गेदेर ना, आंनिसाय बहुद सिगाङाव जोनोम जानाय, जोनोम मोननाय। डेन्जारखा बालनि जोङो आइमोना। मोजाङै सोना दोन फैसाखौ, गोमाबा आरो सेस गैखाला। मोजाङैनोथ' दोनगोन आरो थाला मारिलायना। मोजाङै दोन दे फैसाया। औहाय दोनगोन दे, मोजाङैनो दोनगोन, गोमाजानो बेसेबा गिखारो। ए गिगोनथ' र', ओरैनोबा फैसायानो गैथारा जादों। आब'मोन, आङो सनसफि दादालानाव थांना फैनि र'। मानो मा हखम ओंखारदों बिसानियावलाय? माबालै, बिसोरहाबो बेसर फुनो लिंदोंमोन जोंहाखौ, बावनासो थादोंमोन आं नोंसोरखौ खिन्थानो। ए माला फैनायमोन बेलाय? दाखालि फैदोंमोनलै नोंसोरो, होमबाना गैयामोन, बन खनो थांदोंमोन। ए होमबालाय जोंफोरलाय मानोथ' खिन्थायाखै आं दालाय बेसर फुनो लिंदोबा? आयु दा गाज्रिसो मोनबाय खोमा, थांनो होनाय ना थाङि होनाय नोंलाय? मानो थाङा होनलाबायनो, थांगोन होनदोंमोन आरो। दाबा मालाय जोंफोरखौ फुनो होगोन ना होला, मालायबा बेलेग हाजिरासो होबाय खोमा। बेखौनोथ' दा सोंनो थांनि र' जोंफोरखौ फुनो होगोन ना होला होननानै। दे थांनाय, होगोनबो जानो हागौ खिजानिबा। थांनि र'। हा माखौथ' एसेबां बावनायलै आंबो, माथा गरमसो जाबाय खोमा आंबो। कत' फैसा मोनगौमोन ना दा। र' थांनि र', दाबो होनोबो हानाय। दे थां। जाम्बासो जाबाय खोमालै गथ' सासेयाबो, बेसर फुनो लिंनो फैदों बेखौबो खिन्थानो सोरबा बावगारो आरो। औथ' आरो माखौबा एसेबां बावगारग्रा जादों बेयो। है दाहालागि फैसा मोनबावगौमोन ना, बुरजा जाबायमोन होमबाना फैसाया। गस्ला बायनोबो होमबाना फैसा थोलायलायगौमोन। औ होमबानिया आंबो गांसे बायनो हागौमोन, ओमफ्राय टिल्लुनोबो नोंनोबो दाम गोसानि नङा देनाय, खम दामिनि बायनो हागौमोन आरो। औ हागौमोनथ' आरो, जोंफोरथ' साननै फुबा माबा मोनखागौमोन ना। बेसेबांसो जायोबा, जिखि जाया हाजारसेनिबो बारगौमोन खोमा। औथ' आरो साथामबो फुबा हाजारसेनि बारगौमोनथ' आरो। धै दा जुदि बेलेगफोरखौ हाजिरा होबायबा सेस आरो मोनला फैसा। बै लाफाथि आब'लाहाबो हाजिरा होगोन होनदोंमोन माथो, सानसेखालि लुदुमि आब'आसो बुंदोंमोन। ए मालायबा बेलेगफोरखौ होदों खोना। औलै मालाय जोंफोरखौ मानसिफोरा हाजिरा खामला मावनो लिंनो नागिरा, मानोबा जोंफोरखौ रोङि सानो खोनालै, बेनिखायनो होनो नागिरा जोंफोरखौ हाजिरा खामला। औलै न' आब', जोंबादि जोंफोरसो बांसिन रोंसिनगौ, थाब थाब फुनो थाब थाब गायनो। इस समान आरो, बिसोरबो रोंगौ जोंफोरबो रोंगौ। ओंखाम संनोसै आङो मोस्रोम, ओंखाम उखैबाय, फैदो मैगं हाना होफै। ओंखामालाय आंखौबो उखैदों र', थुदो होमबालाय संनोसैबा। फै, मुला दरनै दङ, बेखौनो आलु दरसे होनानै एवनोसै आङो। लों, मानो लोङा नोङो? हा? लोंथारनांगोन नोङो, हा? लों लों। दोनदोहाय आबा, लोङानो। मानो बिदि जबरदस्ति दौबाय थादों? सिथा नों आयै, नों जेबो मोनथिया। बेखौ लोङाबा बेलाय बोरै थांना थानो? बोरै देरगोन बियो हा? ने लों, मानो लोङा नोङो हा? दे दे, लों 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 लों, लोंथारनांगोन नोङो, नङाबा खारग'वा नोङो बोरमा। दोनदोहाय आबा, दै आं नायनो बोरैबा मोनथारबाय। खस्थ' मोनगोन आबा बोरमा फिसाया। खस्थ' मोनगोन मायाबा, जानाय लोंनायफोराव खस्थ' मोनो नामा? नों मोनो, नों मोनो? हा, मोजाङै आखाइजों जाबा बा सामुस फिसाजों जाबा मानोथ' खस्थ' मोनलाबायनो मोना? सोरबाया जुदि नोंखौ गिदिर गारबाजों थुसि थुसि जाहोयोबा नों खस्थ' मोना होमबा? होमबालाय माथो जाना थागोन बेलाय हा? बोरै देरगोन? माबा मोनसे खामानि मावनांगोन र' आबा। मा खामानि? बै दुध दान्दियालै, अ बै दुध दान्दिजों दौगोन दे, होमबानिया खस्थ' मोननाय नङा बियो, होमबानिया मोजाङै लोंगोनबो। हा, दुध दान्दि? मा दुध दान्दिलै? दायो नुगोन दे आबा लाबोबा। माबासिथ' दुध दान्दि मारलै मोजाङै लोंनो हालायनाय? जोंहानि नानिखौ नोंस्रासो खावना लाबोदों? ए, गैलालै दा मा जाबावनो।